थुनथुलिहा माबोरैथो जाबोखो खबरालाय? हा माबोरै जानो आयै? जायखौबा होसो होसो थांदों गैया। मोनथिखानानै खारखुमाखादो इयो जों थांनायखौ जि गोबाव नेबाय गैस्राया। बे गुन्दा पापिखौ होथारनांगौमोनहाय दामनांगौमोन मोनबा। नोंबा आंखौ लांफादियासै आरो नै बे मानसिखौ लोगो मोनाखै बा एकदम लस जाबायना थांनाया। लस जायाखै आयै द' मोना फैबाय आं बिसा फंबाय सासे उन्दै दोङोमोन बेजों रायलायना फैदो बेबो मिथिया दा आरो जाफ्लादों ना मादो बेखौथ' सोर मिथियो नाथाय र' एबार आरो मानसि खबर लानो होबावदों आङो गवायो रागा जोङोला आं आयै बेफोरबायदि आजिखालि मानसिखौ बे खायसे मानसिखौ मदद खालामबाबो बेफोरबायदिसो नाम मोनो नालाय मा मोनखो देनाय आंखौ इफोरबायदि खालामनायो बिनि फंबाया बुंदों बिनि एकदम खास दोस्त मोनो स्पेशल लोगो दा इखौ लोगो हमनो खोन्थादो बिनि एड्रेसावबो थांदोंमोन बिखौबो लोगो मोनस्रायाखै नाथाय र' आरो थांफिनबावगोन जों गाबोनफोर एखेबारे हमथार आइ नागारनाङा इखौ आयै अबाव नागारबायनोसै आंलाय आं नागारा इफोरबायदि मानसिखौ सानबेसे थाखुमानानै खारनो गनो सिबिलाय सानसेबाबोथ' हमजागोन पापिया खेबसेल' इखौ लोगो मोनथोना आइ ओमफ्राय मानो बेफोरबायदि खालामा फुरा फुरि बिनिफ्राय मोनथिजोबथारनांगोन जों हा मानोलाय मा दरखारमोन बिहा नोंखौथ' जेबो सिना जानायानो गैयामोन बिहा बेनोथ'लै आयै जारलासो जागोन दे आइ थेवबो आङो दिनै माबा नै दाउ बेदरसो संबायहाय दसे एसे लायब्रबनानै माबाबाय आङो बयलार बेदरखौनो लाबोनायसै दिनै मा खालामबावनोब्रा आयै जाबाबो लोंबाबो बेनोसै नङाबाथ' बेदर होनबा थैफ्रामलायथारोमोनलै आङो नुबाय लासै लासै मिन्थिहांदों र' आरो गासिबो गुदि बिजौ मिन्थिलांजोबगोन जोङो औ आइ सैथोआ मालाबाबो थाखुमानानै थाखाया फैखायो सानसेबाबो सोर मानि जाहोनाव नोंखौ बेफोरबायदि एथ' मेगन गोसा साखो औ आयै दे ओंखाम जानोसैलै दसे थाना अखाबो हागोनदां दे आइ थुनथुलि होमबालाय आङो ओंखाम खुरनो लाहार फाहार खालामैनि एकदम आंहाबो गोसोआनो सुखुथाराखैमोन नोंसोरबो सफैयासै नालाय लामाबो एसे गोजान गिनाय मोनोना बोरैबानो खोमसि दरसि मोनलाय लाङो आंहाबो गिनाङालै आयै नोंसाजोआखि सोरबा जानला मानला गिग्रा मानसि नामा नै आइ गावनि फिसाफोरा बाहेराव थाब्ला बिमाफ्रा एसेबाबो गिनाय मोनो खाथियावनो थाङा मानो अबेबा सिनायनाय जायगायावनो थाङा मानो हा दे दासो आंहाबो जिउआव जिउ फैनाय बायदि मोनबाय फिसा सानैखौ नुनानै नङाबा बिमाया हारसिं थानो हाथाराहाय आइ जागोन दे आयै जागोन दाथ' फैबायना थुनथुलिया औ र' ओंखाम खुरैनि आं दिनै बे मानसिखौ मोननाय मोनबा हामगौमोन दे ओरैबायदि खालामगौमोन ना आं इखौ जोबफ्लेला जोबथारगौमोन हां लोगोफोर मा खबर नै दिनैबो दसे सम लाना फैलायबाय ओरैनोथ' आं एसेबो माने भिडिअखौ बानायनो बारा माबायाखैमोन हाया मोनथारदोंमोन दिनैहाय अब्लाबो दसे बानायनायसै आरोना सनामोन जायबा नेनानै दंमोन दसे सम नायलांदो बिदिबा लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट मोनसे लाइक मोनसे थुना गालांबानो जाबाय दे सनामोन दे आरो गोलावथ' लाबोनो हायासै एसेबां भिडिअखौ गुसुङैबाबो सुंद'यैबाबो दसे सम लाना फैबाय दे सनामोन दे बिदिबा भिडिअ'आवनो लोगो मोनसिगोन दे लोगोफोर दे औ हेलौ हाय थुनथुलि आं नोंसिनि न'नि बाहेरायाव दंफैयोलै नोंसिनि लांगोनायाव मा होनदों लक्ष्मण नों जोंहानि लांगोनायाव दंफैयो औलै गावनो बहाबा थांदों होनबाय ओमफ्राय सफैनानै बावाखैनो माथो आंनोथ' खिन्थायाखैमोन नोङो नाथाय आङो सोंहरबाय आरोलै आयंनाव दे फैनो हायोबा फैना नोंसिनि लांगोनायावनो दं आङो बाहेरायाव आयु मा मोनफैदों दे नों लक्ष्मण जोंहानि लांगोनायाव मालाबानो नों फैनानै दंफैबावो मादि आरो नोङो बेफोरबायदि लोगो हमफैयो हा आरो फैनो नालाय न' सिङाव हाबबोनो हाया न' सिङावथ' थांथ'लालै आङो नोंनो फैदोना दसे नों जेना लक्ष्मण आंखौ मायबा मोनसे नाम खालामसो फैबाय थादों आं बुजि मोनगासिनोलाय नोंखौबो राया सानबाबो आंनि खुगानिफ्राय बोरैबा बोरैबि राव ओंखारबा खिन्थु आंनि दाय नङा दै नोंसो बेफोरखौ खालामना लाखायो जेबो नङा दे दाय खालामबाबो माथो जानो ना फाग्ला एक नाम्बार फाग्ला जाबाय नोङो जाथोंसै आरो माथो नै नोङो आच्छा नों आंखौ फोथायनोसो सानबाय दङ ना लक्ष्मण आरे मानो बुजियालै नों ओमफ्राय फैथारबाय जेला र' थांमारनांसिगोन ओमफ्राय मिस्टार जेनाब नों एफा मोनायाव आरो फैबावबाय औ गोसोसोब्रा फैखो ओमफ्राय माथो जाखो बरिं मोननाया खारगोन ना दसे साहा लोंफैबाय आरोलै बेहाय खर'नि माथा टेनसन गासिबो खारजोबगोन ना साहा लोंब्लाथाय मोनानि समाव मोजांसो बा
बा सा लोंनो आरो बेबो दा टाइमा मा जाखो ओइ मिस्टार दा टाइमा 8:30 जालायलायबाय नोङो आरो दासो फैनो टाइम मोनदो न'आव लेंबाय न'आव थांबावा दुगा ओमफ्राय जेनेबा नों आंखौ लोगो हमफैबाय थाना मा मोनो दिनै हो बुंबायानो आङो ओमफ्राय नों आंखौ मायबा मोनसे नाम होबावथारनो नागिरदोलै साला आरे बिदि नङालै थुनथुलि नों मा खालि गोरोन्थिल' बुजिब्रा आंखौलाय नों जे दासान्दि एथबां टेनसन दं होनदो माइन्डफ्रा एसे फ्रि जाथों होननानैसो गोसोफ्रा स्रां मोनथों होननानैसो फैयोब्रा आङो ओमफ्राय लोगो जेराव लोगोआ मा लोगोनि टेनसनखौ फ्रि खालामनो मोन्थाय गैया नामा हो दङ नाथाय नों फैबाल'सो आंनि टेनसना फ्रि जागोन बबेयाव लिरनाय दंलै आरो नोंनि इनफरमेशननि थाखाय खिन्थाना होनि जायबा आंखौ फासायदोंमोन ना बिनि न'आव थांनानैसो फैबावदो आङो मिन्थियाबालाय आंनि टेनसना आरो नों फैबाल' खारगोन बिदिथ' नङा ना बा गावखौनो गाव फैबाल' आंनि टेनसना फ्रि जायोलायबाव नामा जायबा नोंखौ बिदि खालामदों ना थुनथुलि नों बुंल' ना आं बेखौ दानो गावथारहैगोनलै बेफोरबायदिखौ आं जेबो मोना मिथिबायना आरो आं मोनथिखायोमोन बेफोर गासिबो इडिटसो होननानै नाथाय इडिटबाबोथ' बे आंखौ नाम खालामदोंना बेखायनो इखो मोनबा आंनो दङ नोंखौ नांलायलाया दे आरो नों गावथारनो नोंनाव अबेनिफ्राय बेफोरबायदि बन्दुक फैगोन दे मामुलि मानसिया दंब्रा बेफोरखौ नों टेनसन लानांगौ मा दं दे नों बुङोबालाय दानो गावथारनो होनबा हायोब्रा आं बिखो सासे मानसि गाज्रि जोबनायावलाय मा लस जानोब्रा बाबा एसेबां दम दं जुदि हमैब्रा औ आंथ' हमनो हाखायोना गावखौनो बेफोरबायदि ओरैबायदि भाइरेल खालामगोन ओमफ्राय ना सेस खालामखागोन आं मानसिखौनो जाम्बालाय मानसिया मा बुङो नों लक्ष्मण दे आरो जाम्बा नङारा नोंखौ सोरबा दुखु होयोब्ला आंनि नैबे गोसोआबो दुखु मोनफायोलै नों मोनथिया दे आं नोंखौ बेसेबां हास्थायो थुनथुलि ओमफ्राय ओरैनोसो दसे फैदोंमोन आं थांफिनसै आंहा आरो जोंहाना दाउ बयलारसो दिनै जायोबालाय थु जागौमोनथ' नाथायबा जोंहाबो न'आव दिनै अमा बेदर बेखायनो नोंसिनाव जाहैथ'ला दे आङो आइया ओंखाम जानो नेगासिनो आं ओरैनोसो दसे फैदोंमोन नंगौ बिमाजों दा लावथि लाना होसोजाबासो थुनथुलि मोननावसो थांदोंमोन आं होनब्ला नायल' खोन्थानानै लाबा नोंखौ होसोखागोनथ' बिमानि रायनाय बिमानि बुनायखौ गिबाय नैबे लक्ष्मणआ गिनायाव गैयालै बा गिनायाव गैयानो ओमफ्राय ना थुनथुलि दिनैबा हले बिराद मोजां उन्दुलांसिगोनलै आङो नोंखौ जे लोगो हमफैबायना नंगौ नामा अखा हासिगोन खोमा दे आंहा थांसै बारा रायलायबाय थानो हायालै नङा ओमफ्राय माइना एसे फ्रि जाबाय दाना दहायजे नों गोसोआव एकदम बोरैबा रागा दंमोन रागाखौबो जाजोब्बाय दा आङो गैखाला दा नों रागाया बा रागायाथ' दङ थुनथुलिनि रागाया जोबनो रोङा आरोना नाथाय दा एसे खम जाबाय सा लोंनो मोननानै दे सानि थाखाय थेंक इउ वेलकाम जेब्लायबो बाय मिस्टार जेनाब होमबा थाथ' आरोबा दा नुबा हनै थुनथुलिया सोरबा सेंग्राजों लोगो हमबाय थायो होनजालायबावगोन नोंनि थाखायनो जुदि आं बेफोरबायदि होनजाबायना नों गलाबाय था आच्छा दे जागोन दे बारनानै जोगोनब्रा आङो बेफोरबायदि सोरबा बुंबा मिथिबाय रावखौ गिनाङा नंगौना आं मिन्थिगौ थुनथुलि नोंथ' आंखौ येसबो बुंनाय नङा न'बो बुंनाय नङा माने नोंनि गोसोआवबो आंनि थाखाय एसेबां गाज्रि मोननायथ' गैखायादां नङाबा नों थरिना आंजों बिदि रायलायगौमोन बावदोंसैलै आइया माने आंनो दहाय फैनायाव अखाफोरनो थाखाय माबा मोनसे हैनोसो बुंदोंमोनलै आंथ' दिनै थांथ'लामोन नाथाय हरफाखाबायबा होलांखानोसैलां नङाबा दानो रागा जोंलायगोन बे ओरैनोबा हैनो होननायखाय एसे मोजां मोनलायदोंमोन आइया बेबा मा हरखो आंथ' मिथिलाना हैनोसैल' आङो र' दे आरो बिमाया जुदि अखाफोरजों एसे रायलायबा मोजां मोनोबा बिमानि खोथाखौबो एसे लानोसै नाथाय सरिलै आयै नोङो माबा थुनथुलिखौ हाजार गाज्रि मोनबाबो आं गाज्रि मोननो हायालै नों बादा होबाबो आं मानियाथ' दाबो सफैया लक्ष्मणआ आयुआ बुंनाय बायदिबाथ' लक्ष्मणआ आंनि थाखाय गाव बिमानो बायनो होनाय गिफ्टखौनो लाना फैखागोन आं जोबोद खुसि माला दिनै बावगोन आं लक्ष्मण मोजां मोननाय ओंख्रिखौबो संना दोनखालायदों ओंखाम जायो जाया अब्लाबो एसेबाबो जालांथों दे ओइ नानि अखाफोर औ बाजै मा जाखो नोंना हिर'आ माथो दाबो सफैया फैगासिनो दां दहाय फन हरनायावथ' दा फैगोन होनदोंमोन ओमफ्राय ना बाजै आं बिनि फेभरेट ओंख्रिखौनो बनायखाबाय बा मालाय लक्ष्मण फैगोनखाय दे नानि
ना बाजै आं बे फैब्ला जा मोजां मोनो गोसोखौनो ओमफ्राय दासान्दि फैनायाबो एसे खम जादों र' नाथाय दिनैसो फैगोन ना माबा गिफ्ट बायदोंनोहाय बेखौनो लाबोनो नागिरदों दा आइ मालायसो बेफोरबायदि अननाय मोनबालाय मा नांबावगौ दे नोंसिनि जुलियाबो थाब थाब जादो बेल' आंनि हास्थायनायसो औ बाजै जाबालाय मोजाङानो आंनि थाखायबो ओमफ्राय देदौ फन हरबावदो फैसिगोनदां ना सफैदोंना सफैयाखै हरबावनाय मोनाबायबोथ' फैयै फैयै हरसो थलांसिगोन नामाथाय नाथाय बेयाव थाङाबा लेट जानाय नङामोन आरो आं जे थुनथुलिजों लोगो हमना फैग्रोबायना दाबो जेबो नंला होनसै थांसै आरे बाजै अखाफोर नानि हिर'आ फैबाय नोंना लक्ष्मण नों सफैबाय बा उन्दुलांसिगौसोमोन नामालै बाजै अखाफोर आं एसे लेट जाबाय आरोलै हामानो उन्दुलांबाय बायनोसै गावखौनो नेनानै दङ जोङो नानि अखाफोराथ' दहायनिफ्रायनो एक्साइटेड जाना दङ सरिलै माबा आं एसे खामानियाव बेस्थ' जाना दंमोन ना दाबो जेबो नंला दसे जिरायनानै थांसै आंबो बारा गोबाव थाथ'ला दे दिनै हरबो जाबायना आइया फैनो थिननायखाय आङो फैथारबायलै नङाबा दा बिहाबो गाज्रि मोनलायगोन ना जिरायथ' साहा थान्दा लाबोजोबखानोसां रेडि खालामना दोनखाजोबथारदों हाब दासो साहा माबाबाव थान्दाबाव बाजै नांथ'लामोनदां दे बाजै नों लाना फैलाय जागोन नानि नोंसोर रायलायथ' खाथि खाथिहाय आगै बारा गिनांखायाबो आरोलाय जेबो नङाना थांलाय फैलायखा आरो गामिनि लकेल गोजा जागोन बाजै जागोन एफा गोबाव लक्ष्मण दहायनिफ्राय नेबाय दंमोन आं औलै अखाफोर एसे लेट जाबाय आरोना दे जेबो नंला ओमफ्राय नोंखौ आं दानो थांहोथ'वाथ' दसे जिरायबावनांगोन नों जिरायना जोंजोंबो रायलायनांगोन ओरैनोबा लेट फैखानाय हाब नंगौ नामा दे औ बिनिफ्राय नोङो ओंखामबो जालांनांगोन दै नङाबा आं जा गाज्रि मोनखागोन एफा खस्थ' आं जि नोंनि फेभरेटखौनो संना दोनखाजोबदों आरे नांथ'लालै अखाफोर ओंखामखौ आं जाथ'नो हानाय नंला मानो आं गाज्रि मोनगोनलै दोनखाजोबनायसो ना जानांगौना आं मिथिया नों जानानै थांथारनांगोन आइया न'आवबो जोंहा अमा बेदर दंथ' आइया ओंखाम जानो नेबाय दङ माने आंखौ ओरैनो दसे थांनानै नों थाङोबा होबोनानै फैबानो जाबाय होनदों आरोना आइया माबा हरफादोंना गाव बुंनाय नङा दे आरो बिमानो गावनो बायनो हरदों होननानै गावहाबो आंखौ फसायनो हमलांखाबाय बेखायनोसो बेफोरबायदि रायलायदों आरो जागोन दे आं दिनै थारैनो जोबोद खुसि